बे कमिटिखौ दानानै लानो हानाय जाबाय स' मानगोनां दिनेश बर' बिथांखौ आफादगिरि महरै लानानै गासै 30से सोद्रोमाखौ लानानै कमिटिखौ दानाय जादों जोबोद मोजां आरो गोख्रों कमिटि गुबुन गुबुन रावारि गुबुन गुबुन माबानि मा होनो बेखौ धोरोमनि आरो गुबुन गुबुन हारिनि सुबुंफ्रा बेयाव फैदों मोजां रिप्रेजेन्टेटिभ जादों गुबुन गुबुननिफ्राय फैनाय बिथांमोनखौ लानानै गोख्रों मोनसे आफाद दानो आं जोबोद गोजोननाय मोनदों नोंथांमोननि जितु पार्टिया नैबे जितु फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बे बेसेबांथा मासियाव बिजाथि होगोन जों बेसेबां मासियाव बिजाथि होगोन बेखौ थिग खालामाखै खारन बे जुन मासखौ जोङो कमप्लिटलि जोंनि जा सांगठनिक दिग बेखौहाय जोङो फोजोबनो नागिरदों जेसेबां जोंहा कमिटि डिस्ट्रिक्ट ब्लक प्राइमारि बुथ लेभेलसिम कमिटि दानायखौसो जोङो मावफुंगासिनो दङ आरो बेयो बे 30 जुननि गेजेरावनो जोबगोन मेक्सिमामानो दानाय जाखांबाय बेनि उनाव जोङो इलेक्शननि बागै बा बिसायख'थिनि बागै सावरायगोन जिहेतु नोंथांमोननि दोला दायो गोदानबा जिहेतु नोंथांमोना सोरदोबा एलायन्सआव थागोन नामा नोंथांमोननि हान्जाया एलायन्सआथ' ओरैनो दिनै बुहुमनाङैनो गासैयावबो एलायन्सआनो सोलिगासिनो दङ जों एलायन्सनि बेरेखा नङा जों नायगोन सोरजोंबा जोंनि आदर्श मिलायनाय एसे लाइक माइन्डेड गोरोबनानै खामानि मावथ'नो हानायब्ला डेफिनेटलि जोङो एलायन्सनि खोथा सानगोन जों बयजोंबो अपेन जोङो जाय सावरायनो नागिरो बिथांमोनजों जों जिरायनानै सावरायगोन जोंनि सिम्बला अलरेडि जाखांबाय बेयो जाबाय बनजार आखाइ मानसि हमनानै लानाय बनजार बेनिफ्राय जोंहा लग'आबो जाबाय बेनिफ्राय फ्लेगखौबो जों अलरेडि खालामबाय जोङो गोथां आरो गुफुर गाब बेनि गेजेरावहाय बे बनजार सिम्बला थागोन साइडआव एपिबि लिरनाय थागोन आरो जोङो स्टाइलखौ एसे आलादा खालामदों आरो कमन जितु जोङो खावनै बाहागोआव राननानैहाय बे फ्लेगखौ बानायदों जिहेतु दिनै नोंथांमोना 30 नं गरेस्वरावबो जिहेतु आफादखौ दाफुंना लाबाय फैबाय थानायाव बेहाय बिजाथि महरै फसंगोन नामा बेखौ जों दाबो सावरायाखै जोङो इलेक्शननि बागै सावरायथ'वाखैनो सोर बहा गाखोगोन गाखोआ बेसेबां सिटआव जोङो दारायगोन खिन्थु मोनसे खोथाखौ आं जोबोद गोजोननाय मोनबाय जोंहा दिनै तामुलपुर डिस्ट्रिक्टनि बेयो लास्ट जोबथा ब्लक बाखि दंमोन गासैबो ब्लकखौ दिनै दाफुंनो हानाय जाबाय आरो बिसायख'थिनि खोथाखौ जोङो जुलाइसोआवसो जागायगोन सावरायनो जिहेतु नोंथांमोननि जितु दोलोआव बबे दोलोनि जितु सोद्रोमाफोरा दायो दिनै बिजेपिनिफ्राय फैदों इउपिपिएलनिफ्राय फैदों आरो बिपिएफ बे मोनथाम गोहोगोरा हान्जा दङ बे हान्जा मोनथामनिफ्रायनो दिनै जोंनियाव जइन जादों आरो लोगोसे हाबफैनायजों लोगोसे बिथांमोना दिनै कमिटि दानायावबो जोंजों थाफाबाय डेभेलपमेन्टनि सायाव मा बुङो जिहेतु नोंथाङा मोनसे दोलोनि जिहेतु दैदेनगिरि जौगानायखौथ' आरो गासैनोबो नांगौ जौगानायनि थाखायनो दिनै राजखान्थि हान्जा जौगानायनि थाखायनो दिनै संग्राम जौगानायनि थाखायनो दिनै सोमावसारनाय जेब्ला सोरखारा जिखिनि बयखौबो समानै मोनथाय होनांगौ समानै नायनांगौ बेखिनि जायाखै जोंखौहाय माने गादबनानै सोबख'नानै दोननाय नायख्लेंनानै दोननाय जोंनि मोनथायखौ होआलासिनो दोननाय बेफोरनि थाखायनोथ' जोंनि गेजेरावहाय सोमावसारनाय जादोंमोन बेबायदि गावनि आखायाव जेब्ला गोहोआ फैयो दा जोंहा 6 सिडिउला गावखौ खुंनो मोननायनि मोनसे बेबस्था गावनि असे सोरखार थ' बेबायदि खाबु मोननायाव जोङो साननानै मानसिनि मोजांखौ साननानै बे जायगानि मोजांखौ साननानै डेफिनेटलि जौगानायनि खामानि मावलांनो नांगोन थेंक इउ थ' बुंनांगौ बेबादि गैया कनभिक्टेड मानसिफ्रा जायफ्रा जेलाव थायो बिसोर बोसोराव खनसे सुथि मोनो एबा लिभ मोनो थ' गिबि फैनायनि थाखाय आदाया 20 साननि थाखाय फैदों एक्सुवेलि न'आवहाय बिदि समस्या जायोब्ला बा न'आव फैगारनो थाखाय बोसोराव खनसे लिभ होयो जोंहा आइनि फंबाय उन्दैयावसो आमाइ उन्दैया गोब्राब देहानि गोब्राब समस्यायाव दङमोन बैसोबो गोबां जाबायमोन बेनिखाय मेइनलि माने बे आमाइखौ नायनो थाखाय लिभ जोङो मार्चनि गिबि सप्तानिफ्रायनो सेस्था खालामदोंमोन बेनिफ्राय जोंहा आरो गोबां आदा आब' बिदि गेदेरफोर दङ जायफ्रा देहायारि बारा मोजां नङा नाथाय प्रसेसखौ खालामनायावनो गोबाव सम लाबाय गेजेराव पन्सायत इलेक्शननि थाखायबो लिभखौ दोनथ'बाय बेयाव माने आनफर्चुनेटलि आमाइ उन्दैया नुवाखिसै बा आदायाबो आमाइ उन्दैखौ नुफैयाखिसै आमाइ उन्दैया रुंसारि जालांबावबाय
थेवब्लाबो जि नियम मथे जेलनिफ्राय सुथि एलाउ खालामो बे सुथियाव आदाया दा न'आव दंफैयो। जिहेतु बिथांखौ दायो गोबां बर' रायजो राजाफ्रानो जिहेतु मान बावदों, मा बुंफिनसै? बे बिथांनि मावनायनि सोमोन्नाय बियो, बिथाङा जिथु सेक्रिफाइस खालामदों हारिनि थाखाय जिखिनि मावबाय बेनि थाखाय रायजो राजाया अननाय दङ। आं मोजां मोनदों रायजो राजाया बिथांखौ अनदों, मान होदों। जोंनि बर' रायजो राजानि बा बर' हारिनि जिथु नेचार जे जोङो जायखौ मान होनांगौ होनाय, गेदेरखौ सनमान होनाय, बेखिनिया जोंनि समाजाव दाबो दङ आरो बेखौनो जोंनि रायजो राजाया दा दिन्थिबाय थादों। बेवहाय आं साबायखर बावो गासैबो रायजो राजा जायफ्रा खस्थ' खालामनानै आदाखौ लोगो हमफैदों, नायदों, फंसे माथो होफैदों। आं बयखौबो न'खरनि जानानै बिथांमोनखौ साबायखर बावो। जोङो बुंबाय थानाय नुयो एनडिपिनि जिहेतु केसफोरखौ लानानै सावरायगासिनो नामा, बेनि सायाव मा बुंनो सानो? केसआथ' लाइक सिबिआइनियाथ' दायो आदामोननिया सिबिआइनिमोन, थ' बे सुप्रिम कर्टआव दङ। आरो नियानि एनआइएनि जिथु केस बेखौ मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रिनि बिथोनावनो बेखौहाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि सावरायनाय समाव बिथाङा बिथोन होयो जे जों बेखौ बेबायदि खालामनो हायो। निया केसखौ जुदि जोङो उइथड्र खालामहोनो हायोब्ला, खारन बिसोरहा गावबा गाव एरियायाव जेराव जेराव माबाफोर जाथाय जानाय बा बिसोरनि न' थानाय बेफोरबायदि खाथि खालानि थानाफोराव केस होजोबनाय दङमोन। खिन्थु बे गासै केसफोरखौ जेब्ला नियानि आन्दाराव लांदोंमोन, निया एक्टनि आन्दाराव, होमब्ला निया एक्टनि बिसायसालिया गुवाहाटियावल' थानायलाय गासैखौबो गुवाहाटिनि सेन्ट्रेल जेलाव दोनफैदोंमोन। बेनिफ्राय बेयावनो बिसाया सोलिबाय थादोंमोन। खिन्थु जेब्ला बेखौ नियाखौ उइथड्र खालामबाय होमबा गावबा गाव जायगायाव बे केसआ फैफिनजोब्बाय। बेवहाय जायहा जि डिस्ट्रिक्टआव केस दङ बेयावनो बे डिस्ट्रिक्टनि जेलावनो बिथांमोनखौ दा लांफिननाय जादों। थेंक इउ।